London Surrender Cuma dia okay Kong kai ne ka tabok je buwa gra tini Maharaja na hazawi na BJP ni ya kawi phasina hi kedung ma sotong toman ta bayong ma ta ken ta tu phai kan dal ni program rok ma hamba ai ko phai ka ba dei to ang ta sar rung thai ba dei tai sana buwa gra la ga samung tang ne bu kha khoi ken nu phai ko no oi khak ni bu kli ta ka ka phai asu ka ni hambai ke hambai sentini Darjeeling bisini kolongkai kami ni বিভিন্ন পার্টি তে বিশেষ কে বিজেপি ও তংনাই বিজেপি ও প্রায় 8 বছর তংগুই চিনি এমএলএ সাহেব ni লগেব এমএলএ রামপদ সাহেব ni লগেব তংগুই গদংমা রংগুই गोबां माने डेभलपमेन्ट बुटां साबै एरपरेबो ताकसु जरा मुंसानो हामारि किरै अमनो पैतो सामालिया बिसास खाइमालिया बनि बांगै सिने दार्जिलिं कामिनि विशेष के कलंकाई कामिनि ने प्राय 14 फेमिली नि 36 भोटार तिनिनि हाइसालो सिनि टिप्रा मथानि अरो नखला पान्डानि बिसिंतै से टिप्रा मथा बाय बाक्सा साकदाल फाइखा बन जों तिनि बागमा ब्लक कमिटि नि इंगै जों खा काहामबाय लामसक लायखा दै कबागै नाहर लायखा अमहाय खैबिनो जों थाइ ब्रं ने बिसि ब्रं ने पदे पर बिसिवा नो जों अमहाय खैबिसिनि जॉइनिंग पान्डा चलै दङ दिनो अमहायनो कलंकाई गामियाव जों 14 फेमिलि नि 36 भोटार जोंमाय बाक्सा बीजेपी नि फाइ कदाल फाइखा अमहाय खैबो बुसकांगो बहायनो हाय सिनो बिसि नेवैबो जिनि दार्जिलिं बिसि कलंकाई उत्तर तैबो अंगला रोने अमहाय खैबो जों तैबो बुसकांगो फाइफिनिखौ एमनो जों साइमाका जों बोबाग्रानि थानसा मारिबो फाइबो जों जिनि तिप्रासानि हामारि तिप्रासा नि हामख्रायनि बिसिंवा हा दफा जातिनो दैसिनि अधिकारनो जों मानथानि जों आन्दोलननो जों बोबाग्राबाय बाक्सा साकदाल खाइबो फाइनिं जरावो जों दै गोबां मासिनि हामख्रायनि सामबतनांगो तानानै बावैनो जों तिनि बीजेपी नेङै दै विभिन्न पार्टी नेङै बोबाग्राबाय बाक्सा सामतांसनै हाहिनि खाखु बुरबाय खाइबो सिनि तिप्रा मथा पार्टीगो फाइबो जॉइनिं खाइफैका दै जों बाहायनो खाखु बुरबाय लामसलायखा आइसे हाय खाइबो जों बुसकांगो सिनि गोबां मा आन्दोलननो जों सामतांनाय अमनो जों जतनो खा थम खाइबोनो गसेवैनो जों बुसकांगो आगगलाय फाइलायखा आइसे हायखायबो जों दिनै बेलेनो खातों खाजानो बिसिंतै जों दिनै जोंनि तिप्रा मथाव फाइनेन्स रावनो जों लामसावलायखा आसोनो जतनो हामबाय